आगै नोंबोथ' गुलु मुलु आंबोथ' मुथुथु आगै नोंबोथ' गुलु मुलु नोंजों आंजोंनो मेलायफ्लेबाय आगै सान नैबे ससे थाबनानै थाथ'नायाव जागोन ना नों बुस्थुआ तुतु आगै नोंबोथ' गुलु मुलु नोंजों लगाव खुरि लगाव Cino रोंदोंलै ya buria मानसिया बर' नङा खिन्थु माथो राभासो फुलायनो लांबायसो मोनसे उनाव लाजो जागोन लाब्रा खालामना होदो सिगौ बोरै खालामदों फर गोरलै सारायाव मिथिमानि गादेर हरनो नोंलाय ग्रुप टाइम नांगौ देलाय देलाय काउन्ट जों खेबसे दे रेडि दवानिखौ लाजागौमोनलै रेडि रेडि 1 2 3 1 2 go 1 2 3 4 खनब्रै गोसोआव लाब्रा ओरैजा खननै ओरै खननै नागिरना थैलांलायबायलै दे होलाय देलाय दांसयदा नङो बानायलाय ओरैजा बानायलाय रेडि 1 2 3 1 2 go 1 2 3 4 खनसेबाव 1 2 3 4 गोजौआव 1 2 3 Iktoran habawakhै आरो बेलेगा मा रगेव मोजांलै ओरै बादे आं बेखौबो गोरा मोनदों नामा गोरा मोनदोंबा मोनसे फोरोंबावसै बिसोना ओरै सोनसै जोङो ओरै हान्थुलफोरनि ओरै आसिना जाबाय दा मोजां नुबाय दा थानजागोन खिन्थु नैबे सिख्लाफोरखौ आं मिथियो जलदब लमसा आदा आथुर बारस'नांगौ दरखार गैया मिथिबाय नै 1 2 साइड ना नैबे माबायदि बारस'नांगोन ओरै आखाया डाबल डाबल जाया होमबा जिबा जाद्राय नङा सैमानिसो थांगोन 1 2 नै बेखौ बा खाथुफ्रा सायाव खाथु मा जाबाय थाखो आर'नाइ ओरै लाना दे आदाना बेखौ जों सेना गांगिला औ नोंसोर गोसोआव बेखौ जेबो दा नोंसोर बांद्राय अजन गोनां नङाब्रा माइ सौनाय थांबा मोसाना खानसे बावलै तुतुर जाथारबाय नायनो नों गुल्लु मुल्लु जाथारबाय Putur putur
नायनो नों गुल्लु मुल्लु जाथारबाय One, go, okay. पुथुर जाथारबाय रन बाबो होख्लायगासिनो नामा गिदिंनानै ओरै नायो अब्लासो नायनानै ओरै फसै नों बारलांग्रोनाङा बे हाबाब खन बोगोन माने खन बोनांगौ गिदिंखागोन नों नायहाबबायसो नायबाय गोलैनाय लोगो लोगो नायहाबाथ' ओमफ्राय नोङो जायगानिफ्रायनो ओरै गिदिंबानो जाबाय जायगानिफ्रायनो ओरै गिदिंनानै बेखौ नाय आरो ओरै खाथियाव खन बोनांगौ लासै फसै जाबाय बे गोग्लैबाबो नों बे जायगायाव दिखांलाय आरो बे हारसिं सिखार थागोन नालाय सिखारखौ थागोन नालाय खननायावबो नों गिदिंखागोन गैला जौआबो जौआनो गोलैजोब्बाय नामा जौआनो गोलैजोब्बाय लागाव बैसागो Five, 6, 7, and go. 1, 2, 5, 6, 7, and go. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. 8 times. 5. Kasih upper kalam. Upper kalam deh. 5, 6. Ready? 5, 6, 7, and go. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. Sounds. 1, 2, 3, 4. 1, 2, 3, 4. Urian nice. जादों नाइस जादों डेन्जार होबाय आसोला उरायबाय जादों मोसाबा जाखायो Mbak, ya pasti